बेनो नै रायजो राजा नोंथांमोन गाराया नोंथांमोना नायनो हागोन आङो नोंथांमोननो देखायदों आथिंखौ नायोब्ला बिथांना आथिङाबो बुजोबबाय नै गाहायाव देखायलाय गाहायाव गिबि गिबियाव गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाग्रोबाय आङो दायो दंफैयो जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव खैला मैला पुरबुजरा होननाय गामियाव आदै सुकुर बसुमतारीनि न'आव दा बिथांहा सासे फिसाला दङ आरो मादैयाथ' गैखालाना मादैयाथ' गैखाला रुंसारि जाबाय आरो जोंनिनो फंबाय जनक बसुमतारी बिथाङा मा जादों होनदोंमोनलाय आदै फार्स्ट टाइमावहाय एसे गोरा रायलाय माबा आथिं बायदोंमोन बे डक्टरनि रिपर्टआव लिरनाय दङ 6 बोसोरल' जादोंमोन बे समावनो बिथाङा आथिं बायदों ओमफ्राय बियो गोबाव बोसोर जाबाय बियो जादोंमोन 7 तारिख 7 मास 2010 आवनो जादोंमोन ओमफ्राय दा मा प्रब्लेम जानानै दं दा आदैया एसे फोरमायना होदो दा माने सिगांनिफ्राय एसे मोजां जानानै दा 10 बोसोरा एसे लेंग्रा थाबायनो आराम जादोंमोन आरो दा बोरै जाफिनखो हारसिंनो ओरैनो माने थाबायनो हायासै आरो ओरैनो एसे मोनखांनानै माने दा मोननाया हामबाय हामनानै दा बोसोरनै जाबाय आरो थाबायनो हायिया थाबायनो हायिया दा बोसोरनै जाबाय थाबायनो हायिया बोसोरनै जाबाय जानायाथ' बबे साइडनाव जादों आगसिजों फिन्दायाव औ दा मोदोमा एसे गोरा जानानै दं आरो ओमफ्राय डक्टरफोर सिकित्सा खालामदोंमोन दानिया डक्टरनो दाखालि मास मोननैनि सिगां डक्टरनाव लांदोंमोन ओमफ्राय दा डक्टरा माबा अपारेसन खालामनांगौ होनना बुंदों दा थाखाबो गैया फैसाबो गैया आखुबो गैया जाहैबाय बेनिखायनो आं अपारेसन खालामनो हायाखै आरो माने दा नोंथांनो बेखौ अपारेसन खालामनो थाखाय जेबो उफाय गैया आरो उफाय गैयियावनो बिदिनो थाबाय थानांदों आरो बोसोरनै जाबाय ओरैनो थाबायनो हायिया जोंनिनो फंबाय जनक बसुमतारी दा बिथांनो अपारेसननि गोनांथि जादों दा बेनि थाखायनो बेखौ अपारेसन खालामनो थाखाय जेबो रांनि राहा गैयै जानायलाय दा आदैया नोंथांमोननावहाय हायाब्लाबो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइ लुबैदों आङो एकाउन्ट नाम्बारखौ होना होगोन आरो आङो स्क्रिनाव होना होगोन आरो डिसक्रिपसनावबो होगोन नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना ट्रेन्सफार खालामहरनो हागोन बिथांनि मुङैहाय फंबायनि देहाया मोजाङाव फैफिनो आरो बिथाङा दा फरायोमोन दानिया 8 फरायोमोन दा फरायनायाबो बेबायदि बेमारनि थाखायनो बिथांना थाबथानानै दङ दा स्कुलावबो थांनो हाया थाबायनोबो हाया आरो सिखारनोबो हाया हारसिं बोनानैसो लांनांगौ जायो दानिया ओमफ्राय सिगाङावहाय बेसेबांसो थांखोमोन खरसा डक्टरनाव सिगांथ' 4 लाख बायदि थांबाय नागिरदोंना हा हु गासिनो फानजोबखाबाय दा न'बा नंखायो दा मथा मथि जोङो ओरैहाय ओरैनो फरेस्टनि हा बायदि जाहैबाय आधा बिगा बायदिनो आगुरानो न'लुना थाफैदों आरो बेबो दै लोमबावोसो बेबो दा बे हाया आधा बिगा बायदिल'खासै रायजो राजा नोंथांमोन बिराद दुखुनांथाव जाथाय दा बिथांनि मुङावनो हा हु फानजोबनानै दाहायदोंब्लाबो बिथांखौ दा आदैया मोजां खालामनो हायाखै आरो बेजों लोगोसे बिथांखौ मोजां खालामनायाव थांनायजों लोगोसे बिथांनि हा हुआबो जोब्बाय आरो सम्पतियाबो जोबजोब्बाय आरो दा बिथांखौ फोसाबफिननो थाखाय बिथांनाव राहा गैयै जानानै दङ बेनिखायनो बिथां आदैया दा नोंथांमोनाव बेसेबांनाखि हायो नोंथांमोना थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो नोंथांमोननिफ्राय अनसुंथाइ लुबैदों आरो बिथांनि देहाखौ फोसाबनो थाखाय दा नोंथांमोना बयबो गोसो गुदुङै हरनो हागोन आङो नोंथांमोनाव डिमान्ड खालामा नोंथांमोननि गोसो नोंथांमोना बेसेबां हरनो लुबैदों नोंथांमोना बेखौ
बिथांनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै हरनो हागोन आरो आं बे ट्रेन्सफार खालामना हरनाय फैसाखौ बेसेबां जाखो बेसेबां जाया आं उनाव फैफिननानै आपडेट लाफैगोन बिथांनि न'आव फैनानै आं नोंथांमोननो देखायफिनगोन आरो बेसेबां जमा जायो। बेमारिनि न'आ बेनोने दा न'आवहाय मावनो मानसि गैयैखाय रावबो थाला दा बैयावसो बिमायाव थाहैना दङ होनना बुंदों मानसिखौ थाग्रा जाना दंमोन आं नोंथांमोननो न'खौ देखायगासिनो ओरैथिं दङ जाहैबाय बिदि बेनो न'आ न'खर मालिकाबो बेनो बे बेमारि मानसिनि न'आ बेनो दा मानसियानो थाला आरो बेवहाय दा बैयावसो बिमायाव थांनानै थाहैयो बेनिखायनो नोंथांमोननो न'खौल' देखायनाय जाबाय न'खौथ' नोंथांमोननो देखायनांगोन ना बिनि थाखायनो आं एसे क्लिप लाफैनाय जाबाय। दा मानसि थाखालायनाया थाथ'वाखै इयावनो थाहैदों दे आरो आं बिथांनि न'खौथ' नोंथांमोननो देखायखाबायानो दा आङो बिथांनि देहाखौ एसे देखायगोन आरो ओमफ्राय जोङो भिडिअखौ फोजोबनोसै बारा गोलाव खालामला। दा बेनो नै रायजो राजा नोंथांमोन गाराया नोंथांमोना नायनो हागोन आङो नोंथांमोननो देखायदों आथिंखौ नायोब्ला बिथांना आथिङाबो बुजोब्बाय नै गाहायाव देखायलाय गाहायाव ओरै फारसेनाबो एसे बोखोलाया गामसाया एसे मोजां देखाय दा बेयाव बायदोंमोन आगसिजों बायदों ना आगदाजों बायदों आगसिजों 6 बोसोर बैसोआवनो बिथांनि आथिङा बायनानैहाय दा बिथाङा बेबायदि अबस्था जानानै दं आरो दा ओमफ्राय डक्टरा बेखौहाय अपारेशननि गोनांथि होननानै बुंदों ओमफ्राय अपारेशन खालामनो थाखाय दा रांनि राहा गैया दैनावहाय बेनिखायनो नोंथांमोनावहाय जा गरसे गरनै मोनो बिथांखौ अपारेशन खालामनो थाखाय अनसुंथाइ हास्थायदों दा आदैना मोनसेबो सम्पति गैला आंबो फैनानै नुफैबाय बिथांनि न'खौ मा आरो मादैयाथ' मादै गैखाला मादैया रुंसारि जानानै बेसे गोबाव जाखो दाख्लै थांनाय दैज्लाङावसो रुंसारि जालांबायनो दा रावबो हिनजाव मानसि गैला बिसिनि न'खराव दा बिथांमोना बिमायंनि न'आवसो थायो बिमायंना दा बिमायंनि न'आवसो थायो दा बेनो आरो दा दिन्थिफिनसै दा आङो भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो गैला बिनि थाखायनो आङो खनसे रिपिट खालामबावनो सानदों दा जोंनि नैबे फंबायखौहाय अपारेशननि थाखाय रांनि गोनांथि जादों बिनि थाखायनो नोंथांमोनाव बयनावबो जा हायो थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो नोंथांमोना आङो एकाउन्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन आरो डिसक्रिपसनावबो होगोन IFSC कड गासैबो थाजोबगोन नोंथांमोना ट्रेन्सफार खालामनानै हरबानो जाबाय आरो आं नैबे फंबाय बियादै जागोन आं माने बिफाखौ आदा जागोन आदा सुखुरनि फिसाला बे सेकेन्ड फिसाला जनक बसुमतारी बे बिराद दुखुथिया मथा मथि 6 बोसोर जानायजों लोगोसे बिराद बियो गावनि देहानि जोबनो गैयै खस्थ'खौ लानानै दासिमबो भुगिनानै दङ ओमफ्राय बिनि बिमायाबो जेनाखि बाजै बिनि बिमा बियो बावाखै नै दाख्लै थांनाय बर'दिननि ख्रिस्टमासनि एसेल' सिगां थैना थांदों ओमफ्राय बेखौ जोथोन लाग्रानो ओरैबायदि जोथोन लाबोनानैहाय थैनानै थांबाय बेस्रा दा थैनायखौ गोसोखांनाय जायो बेखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिबोनांमोन अननानै बे जनक बियादैनि थाखाय माबा मोनसे सोरबाफोर हायो बेसेबां हायो बेखौ अनसुंथाइ बिनो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो मानोना बिसोरहा जेबो उफाय गैया दा बिथांनि आथिङा अपारेशन खालामजायोब्ला एसे मोजाङाव फैगोन आरो बिनि लाइफआ उननि थाखायबो बिराद जेबो गैयि बायदि जानानै नुहोनायखाय जों दिनै बे जनक बियादैनि जानानै जों खावलायबाय आरो बेखौनो आं खावलायबाय अननानै बे जनक बियादैनि थाखाय इसिबां हायो रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होयो बेखौनो जों आर'ज खालामबाय आरो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो एसेनोसै गोजोन्थों।